हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चेनेल एप्रिलास किचेनाव फिन खेबसे बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ। दिनैनि भिडिअखौ आङो किचेननिफ्राय स्टार्ट खालामासै, आङो स्टार्ट खालामदों उदालगुरिनि विशाल मार्केटाव। आङो उदालगुरियाव थांनायनि जाहोनानो जाहैबाय आङो मोनसे वायरलेस माइक्र'फन बायनो थांदोंमोन। नाथाय आं जाबायदिखौ लुबैदोंमोन बिदि मोनासै। ओमफ्राय उनाव आङो केबोल मोनसेखौनो लाना फैबाय। सिगां आं जा फनखौ बाहायो बै फनाव माइक्र'फन बा जिखुनु इयारफन बेफोरखौ डाइरेक्ट कानेक्ट खालामजायोमोन। नाथाय दायो आं जा फनाव भिडिअफोरखौ बानायो बा डाबिं खालामो बेयाव आंना माने डाइरेक्ट पिनखौ सोजाया आरोना, थ' एक्सट्रा केबोल नांगौ जायो। बेनिखायनो आङो वायरलेस माइक्र'फन बायनो सानदोंमोन खिन्थु मोनासै। थ' जियानो जा आं केबोलखौ लानानै फैबाय। दायो केबोलजोंनो आङो सिगांनि माइक्र'फनजोंनो आङो डाबिं खालामनो हासिगोन। थ' बिथिं जिखौ लुबैदोंमोन बेखौथ' मोनासैनो, बेनिखायनो एसे टाइम पास खालामनो थाखाय विशाल मार्केटाव हाबहैबाय। आङो किचेननि स्टाफफोर बायनानै गाहाम मोनो आरो आङो किचेननिनो जेनेबा भिडिअ बनायखायो नालाय संनायनि, थ' बहुद बासोनफोर नांगौ जायो। दा आंनाव जेनेबा आं गोदानसो भिडिअ बानायनाय स्टार्ट खालामदों नालाय, थ' बेनिखायनो बिदि माने आंनियाव बेबायदि एसांबो मोजां बासोन गैया नालाय, थ' बेखौनो एसे हाबनानै नायहैनि होननानै हाबहैदोंमोन। ओमफ्राय बे बाउलखौ आं बिराद फसायदोंमोन आरोना, सिगांनिफ्रायनो बायगोन होनना सानबाय थादोंमोन। खिन्थु मा जाहैखो, आंनि खाफाला ओरैबायदि गाज्रि, माइक्र'फनखौथ' मोनासैनो आङो, ओमफ्राय बेखौबो मोनासै। मोजां माने फ्रेस पिस बिदि गैयामोन। ओमफ्राय जा बुस्थुफोरखौ आं लुगैदोंमोन बेखौथ' मोनासैनो। ओमफ्राय ओरैनो मोननैसो फिसा बुस्थुफोर लानानै फैबाय आङो। माल बुस्थुफोरथ' बारा बायनाय जायासै, हेलमेटफोरखौनो ट्रलियाव लानानै बिदि बोथिंबाय थानाय जाबाय। मायाबा जाना लानो होननानै विशाल मार्केटनि माने अपोजिट गालि एसे सिगाङाव मोनसे हटेल दंमोन आरोना, जों बेयावनो हाबो। जोंहा गाहाम नाङो बेयाव हाबनानै, खारन जों सिगांनिफ्रायनो बेयाव हाबबाय थायो। थ' बेयावनो हाबनानै गुलाब जामुन जाबाय, ओमफ्राय बेलेगथ' जेबो जानाय जायासै। ओमफ्राय उनाव बिथिं गाले गलमा जानानै मोनसे लामा दङ जेराव ब्रिज मोनसे कनस्ट्राक्सन सोलिगासिनो। बोसोर बारबाय बाट स्टिल दाबो पुरा कनस्ट्राक्सना कमप्लिट जायाखै। जों सानदोंमोन जे बोसोर जाबाय नालाय थ' कमप्लिट जाबायदां होननानै, खिन्थु थांनानै नुहैबाय कमप्लिट जायाखै। ओमफ्राय उनाव बिदि दैसा बारनो गोनां जाबाय। खस्थ' मस्थ'यैबाबो दैसाखौ बारनानै जोङो ओमफ्राय उनाव भैरबकुन्द' मोनहैबाय। सान्दुं गोसाथारमोन, होमबाबो थांनो लुगैनानै जोङो थांबाय। ओमफ्राय थांनानै बेयाव जेब्ला जोङो सोमखोर बिफां लाइफांफोरखौ नुहैबाय, होमबानिया गरमनि खोथा बा सान्दुंनि खोथाखौनो बावगारस्राबाय जोङो। आरो दाथ' अखा बोथोर नालाय थ' गासैथिंबो दै बोहैगासिनो। दै बोहैनायनि जाहोनाव आरो मोजांसिन नुदोंमोन। जायफोरा भैरबकुन्द'आव थांगोन होननानै सानदों बा थांफेराखै, बिथांमोना जेनेबा दाबायदि सिजनाव थांजागोन। अखा बोथोराव भिउफोरा मोजां जायो नालाय, थ' थांनानै गाहाम नांगोन। ओमफ्राय जोङो सहैनानै सिधा बे जिथु ब्रिज मोनोना बिथिं थांबाय। थांनानै ओमफ्राय ओरैनो जायगाखौ नायनो थांदोंमोन, गोबाव समनि उनाव थांदोंमोन नालाय, थ' माबाफोर चेन्जेस जादों खोमा होननानै नायनो थांदोंमोन। बाट सिगां जाबायदिमोन बिदिनो दङ। ओमफ्राय माजा मोनसे लानानै जोङो बे ब्रिजथिंनो फैफिनबाय। ओमफ्राय बिथिंजाय फैनानै नुबाय गोदानै बेयाव मोनसे सुइमिं पुल बेफोरबायदि मोनसे रिजर्ट टाइप
बानायदों आरोना जायफोरा फेमिलिजों बा लोगोफोरजों टाइम स्पेन्ड खालामनो लुगैयो थ' बिथांमोना बेयाव फैनानै स्पेन्ड खालामजागोन। सुइमिं पुलाव गरमाव जेनेबा बरियासे मजा लानो हागोन। ओमफ्राय बिथिं आइ लाभ भैरबकुन्द होननानै फट' बुथबो दङ। जों बेवहाय हाबालासिनो सिदानो थांबाय ओमफ्राय बेयावनो जहैबाय जों दसे सम। बांद्राय भितरावबो थांद्रायासै जोङो एसे मोखाङावनो थाबाय आरोना। बांद्राय भितराव जेनेबा बांद्राय भिरद्रायबा गाहाम नाङा नालाय थ' एसे बिफां साया नायनानै मोखाङावनो जबाय। जनानै ओमफ्राय दसे थानानै फट'फोर लानानै फैफिननाय जाबाय। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गाहाम मोनदोंब्ला जोबजासिम नायलांबाय थादो। ओमफ्राय दसे सम जिरायनानै जेबोथ' खालामनो गैया नालाय ओरैनो फट'फोरखौनो लालाबायबाय। ओमफ्राय फट' मोननैसो लानानैनो फैफिननाय जाबाय। दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जासिगोन। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों।